बासायजानायखौ जों हास्थायोब्ला इसोरनि गौरबनि थाखाय जों खामानि मावनांगोन। बेनिखायनो आङो मोनसे मेथाइ लाबोदों। बेयो जाहैबाय आङो आबौनि नामखौ मिथिया, आबौनि मेथाइखौ मोजां मोननानै दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय। एसेनोसै भिडिअखौ बेखेवनाय जाबाय। Mana bidi kalam ke ingai bana, mana bidi kalam ke inai bana, hudum nai dendu daya ku thai de, judai ni than ni hong na ni khadeng. Mana bidi kalam ke inai bana, mana bidi kalam ke inai bana, hilara danau nong khai ba khai ye, sitar ne thake bisa नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम। बेजों लोगोसे गाहायाव कमेन्ट लिरनो दाबाव। बे भिडिअखौ आङो कपि खालामनाय जाबाय। भिडिअ खेबग्रानिसिम गोसोआव दुखु नांदोंब्ला नोंथाङा आंखौ क्षमा खालाम। बेजों लोगोसे बे भिडिअखौ मोजां मोननानै आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आपल'ड खालामनाय जाबाय। एसेनोसै भिडिअखौ नायलांदो।